बाक्सानि कुस्राथारियाव खुंगा बाथि रंजालि बैसागु फोरबो गाजा गोमजायै फालिदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव कुस्राथारि गामि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। बैसाग दाननि 2, 3 आरो 4 खालाराव गासै सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंगा बाथि रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनाय जायो। दिनै कुस्राथारि गामि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि जोबथा साननि लोब्बायै हारिमु हान्जा सुरनाय जायो। बर' सावथुन मुलुगनि महरगिरि फैलाजे बरगयारी आरो बे हाबाफारिखौ सामलाय खुंफुं आफादनि मासिगिरि सिमांसा सरगयारीया दिनै बे हारिमु हान्जा सुरनायनि समावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि अनजय बसुमतारीनि मोनसे खौरां फै मिथिना लानि। बे समाव दंफैयो आङो कक्लाबारि कुस्राथारि गामियाव बिथांमोना हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। रंजालि बैसागु फोरबो खुंगा बे समाव जों बिथांमोनाव दिनैनि बे हान्जा सुरनाय हाबाफारियाव बिथांमोना मेहेरगोनाङै गाजा गोमजायै बिथांमोना मोसा दिनैहाय हान्जा सुरदों आरो लोगोसे बिथांमोननि माखासे बर'नि दामनाय देनाय जों लोगोसे गोमसार होदों गामिखौ। कुस्राथारि गामिया जोङो बेनि सोमोन्दै मिथिना लागोन। नोंथाङा दिनै बे हारिमु हाबाफारियाव बाहागो बे समाव मा फोरमायो? कुस्राथारि गामि आफादनि जे बाथि रंजालि बैसागो फोरबो फालिथाय, बे रंजालि बैसागो फोरबो फालिथायजों लोगोसे मोनसे हारिमुवारि हान्जा सुरनो लादों। थारैनो बे खोब मोजांनि बाथ्रा। मानोना बे हारिमु हान्जा सुरनायनि गेजेरजों बे गामि दरसेयानो जोंनि बर' हारिनि माखासे हारिमुखौ दिन्थिदों। जोङो माबायदि थायो, माबायदि जायो, माबायदि गानो जोमो, मावो दाङो, बे मोनफ्रोमबो आयदाखौ लानानै बे हारिमु हान्जा सुरनायाव बे गामिनि रायजो राजा सेंग्रा सिख्ला बयबो बाहागो लादों। थारैनो बियो जोबोद जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। दा बेबायदिनि गेजेरजोंसो जोङो जोंनि हारिनि हारिमुखौ बुहुमाव दिन्थिनो हागोन आरो जोंनि हारिनि हारिमुखौ लाखिबाय थानो हागोन। बिटिआर ओनसोलावबो हारिमु बा हान्जा सुरनाय बा बर'नि दामनाय देनायजों लोगोसे बैसागो फोरबो खुंनायाव उन जानानै थाखाय बे समाव नोंथाङा मा फोरमायो? दिनैनि दिनावथ' जोङो गुबैयै बुंनो थाङोब्ला जों सुबुं माहारियानो मानसियानो दिनैनि दिनाव जों बयबो रंजासुला जाबाय। दा खोथाया जाबाय मा दि जोंनि बैसागो फोरबो फालिथाय, बे बैसागो फोरबो फालिथायखौ दिनै बुहुमनि मानसिफ्रानो नुयो। बे टेक्न'लजिनि गेजेरजों, ससियेल मिडियानि गेजेरजों। दा आं बेखौल' बुंगोन, जोंथ' बयबो रंजाखागोन, रंजानांगौ, बैसागो फोरबोखौ फालिनांगौ। नाथाय बे बैसागो फोरबो फालिथायाव जोङो जोंनि गुबै हारिनि हारिमु दामजु गाननाय जोमनायखौ लानानै रंजायोब्ला मोजां जायो। जों दिनै जि मोसागोन, जिखौ दामगोन, जिखौ गानगोन जोमगोन, बेफोरखौ दिनै बुहुमनि मानसिफ्रा नुबाय दङ। दा बेखायनो जोङो जोंनि गुबै हारिमुखौ लानानै जुदि रंजायोब्ला मोसायोब्ला जोङो जोंनि हारिमुखौ बुहुमाव दिन्थिनो हानाय जायो आरो जोंनि हारिखौबो जोङो सिनायथि होनो हानाय जागोन। नोंगौ, बिथाङानो माखासे खोथा मेहेरगोनाङै बिथाङा बिबुंथि लाखिबाय। लोगोसे गामिनि दंबायो, बे समाव जों मिथिलाङो। बे समाव नोंथाङा मा फोरमायो? बे बेलायाव दिनै जोंनि कुस्राथारि गामिनि बे रंजालि बैसागु फोरबो खुंनायनि खुंगा बाथि आरो बे खुंगा बाथि सानाव जोंनि सानथामनि जि हाबाफारि, बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बर' जाथिनि जि जौगानायनि जि हाबाफारिफोर, बे हाबाफारिफोरखौ लाफुंनानै जोङो दिन्थिफुंनाय जादों। जोंहा गिबियाव खेला दुला बादायलायनायनि गेजेरजों जों बे गिबि सानखौ एंगारहरनाय जायो आरो नैथि सानावबो खेला दुला गेलेनायनि गेजेरजों जोंनि बे रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनाय जायो। बेनि गेजेरजों फोरमायनो सानदों जे जोंनि रंजालि बैसागु फोरबोखौ लोब्बा लाखिनानै जोंनि बर' जाथिनि गेजेराव जि धोरोम दं, ट्रेडिसनेल जोंहा परम्परा सोलिबोबाय थानाय खायसे रिति नितिफोर दं, बेफोरखौ जों दिनैनि बे हारिमु जि हान्जा सुरनाय, बे हान्जा सुरनायनि गेजेरजों जों बेखौ दिन्थिफुंनो थांदों जे जोंहा बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमखौ साखि दोननानै जोंनि बर' हारिनि गेजेराव हाबा हुखा जायो। जों जे ना जानो मोजां मोनो, ना सारो, सेन आरो आस्रा फल' बायदिसिना लानानै जोङो ना गुरनानै जायो। बे बर' जाथिनि मोनसे नेरसोन, बे मोनसे एंगार हायि मोनसे बाहागो। बेफोरखौ लाफुंनानै जोङो जोंनि गेजेराव जों दिन्थिफुंनो नाजादों आरो लोगोसेयैनो जे खाम सिफुं जथा सेरजा लानानै जोङो जे बैसागु फोरबोखौ फालियो, बेफोरखौ जों दिन्थिफुंनो नाजादों। दा बेनि गेजेरजों जोंनि बे कुस्राथारि गामिया
मोनफ्रोमबो बोसोरावनो जों बेखौ दिन्थिफुंगासिनो दं। ओंखायनो जों आसा खालामो जोंनि गेजेराव अननाय मोजां मोननाय खौसेया जेब्लाबो थायो बेखौ जों हांख्रायो। बिथाङाबो माखासे खोथा फोरमायना होबाय। लोगोसे दिनै खुसाथारि गामियाव बिथांमोना खाम जथा लानानै माखासे हिन्जाव गोदान हौवा जानानै दिन्थिफुंदों। बैसागु मोसानाय, माइ गायनाय, लोगोसे फरायसालियाव थांनाय बिथांमोना लैहोर लैहोर बिथांमोना गावनि हारिमुखौ समायना रमायै गाननानै बिथांमोना दख'ना थावसि बिथांमोना माखासे खदाल जेखाइ लानायखौ जों नुनो मोन्दों। बिथांमोना मोसा मोसा माइ गायनाय देखायनाय बा दिन्थिफुंनाय जादों। बिथांमोना दिनै खुसाथारि गामियाव गामिसेयैनो मोनसे हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। तितागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा तितागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।